दाङा मैगं लायदों लोगोफोर आङो बिराद मोजां दाङा दङमोन बेयाव दहाय फुङावनो लायनो नागिरबाय आङो ओमफ्राय दसे थानानै लायनोसै होननाया दाना हाग्रा दानग्राफ्रा फुरा दानफायनानै गालांजोब्बाय दा बेखौनो खनथुमनानै लायबाय आङो जा मोजां दंखायोमोन फुङावनो लायगोन होननानै साननानै थाबाय थाखानाय आङो दसे थाथ'नायावनो मालाबानो हुर फैनानै दानफायलांजोब्बाय नै बुथुम लाजिबाय थाथारा आं बेखौ जानो लुगैनायफ्राव खनथुमनानै लायथारबाय आङो एथ' मोजांमोन नै दानस'लि खालामलांजोब्बाय संनोसै आङो दा बेखौ नैबे बिलाइखौ आलदा थेन्थाखौ आलदा संलायबावनोसै सायनोसै नै लोगोफोर दाना मैगंखौ नै बेबायदि बिलाइखौ एवनोसै लोगोफोर भाजा एवजानो दोनसै बेखौ ओमफ्राय नैबे थेन्थाखौ ओंख्रि संनोसै सायखांबाय नै लोगोफोर आङो बेखौ बेबायदि जिरनानै लाबाय नै मैद्रुआबो जा बुरजा मोनखाबाय खननै एवजागानै जा गोथाव जाखागोन थाजानो दा बेयाव आलु होनोसै नै दा आलुबो हानानै होबाय आङो नै आङो दाङा आलुखौबो सुनानै लाबाय ओमफ्राय नै ना सब्रै दङ बेखौ होगोन ओमफ्राय नै सामब्राम गुफुर बानलु हाइजें सामब्राम पियासखौबो एसे देबाय माखासे ओरैनो दोनबाय दा संनोसै दाना आंना सारायाबो दुंबाय थाव हरनोसै पासफुरन हरनोसै बेसर बेगर होनो मोनबालाय साबसिन जायोमोन गोथाव मोनजासिनोमोन बेसर बेगरानो जोब्बाय आंना दा बेखौ हरसै दाना नैबे ड्राय मसलाफोरखौ एसे हरनोसै दाना नैबे मैगंखौ हरसै संख्रि हरखानोसै दा दै होनोसै आलु रुइजासेनि होग्रोनोसै आलुआबो रुइहांबाय दा टमेट' हरनोसै आङो टमेट'खौ हरसै दै एसेखौ रानहोग्रोजोबनोसै टमेट'खौ एसे मोनहोनानै लानोसै दैया रानजोब्बाय आंना दा दै होनोसै ओंख्रि बिदै खालामसै एसे दाना नैबे ना सब्रैखौ होनोसै एसे हरबावनांगोन मोजाङै गोदौ होनोसै नानि रस ओंखारहोनोसै दा ओंखामबो संबाय नै बिथिं फाइनेलि मोनबाय नै लोगोफोर आंना दाङा आलु टमेट' ना ओंख्रिया जा गोथाव जाखाबाय साखिखांबायबो आङो जाबाय एसे बिदिनो दोनसै दा ओंखाम जागोननोसै बिदिब्ला लोगोफोर जोङो नै ओंख्रिया आंना दाङा आलु टमेट' ना करला भाजा ओमफ्राय थाइबें पियास एसे हानानै लाबाय ओमफ्राय नै जोंना बाबुआ ना जाया नालाय बेना दालि जहल
टमेट' दाउदै एवनाय नैबे मैयानि मैखुनजों टमेट' ओंख्रि माशरुम सब्जि दा जागारनोसै बिदिब्ला लोगोफोर जोङो जानायखौ भिडिअ खालामबाय थाला बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय